गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गुबुन गुबुन रायजोआव खामानि मावहैनानै गावनि नखर खुंनाय गोबां बर' फिसाफोरखौ लाबोफिननो बिटिआर सरकारा माखासे बिथांखिफोरखौ आखायाव लादों। बिटिआरनि एग्रिकालचार डिपार्टमेन्ट, सेरिकालचार, हेन्डलुम इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआव गोदान गोबां बिथांखिफोरखौ लादों जाहाथे बिटिआर ओनसोलनि गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय बर' फिसाफोरखौ लाबोफिननानै गावनि जायगायावनो माखासे प्रडाक्शननि मुवा बेसाद दिहुननाय, प्रडाक्शन खालामनाय, पेकेजिं खालामनाय आरो मार्केटिं खालामनायाव बिटिआर सरकारा बिथांमोनखौ मदद खालामनो हायो। बेनि थाखायनो बे गोदान बिथांखिफोरखौ बिटिआर सरकारा आखायाव लादों। मानोना जोंनि बर' हारिनि रोजा सुबुंफोरा गावनि न' गारनानै नखर सामलायनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावहैनो गोनां जायो। बैसोर सुबुंखौ बोरैहाय लाबोफिननानै गावनि ओनसोलावनो मोजाङै रैखाथि गोनां जिउ लानानै मोजाङै रां आरजिनानै जानो हायो, बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा बैफोर बिथांखिफोरखौ लानाय जादों। बेनि थाखाय बड'फा लाइभलिहुड मिशन बानायदों। बेनि गेजेरजों रोजा सुबुंफोरा बिटिआर सरकारनिफ्राय माखासे मदद मोननो हागोन। बायदि दाउ, अमा फिसिनाय, ना फिसिनाय बायदि आबाद मावनायनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय गोबां मदद मोनगोन। लोगोसेनो बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रि सेन्टार बिथांखिनि गेजेरजों रोजा बिटिआर ओनसोलनि बर' फिसाफोरा एबा ओनसोलनि सुबुंफोरा खामानि मावनानै जानो हागोन होननानै बैफोर गोनां बिथांखिफोरखौ प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होदों। थांनाय बोसोरनिफ्राय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनखौ लानाय जादोंमोन। देग्लाय बोसोरावबो बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनखौ लानाय जादों। बेवहाय सा 200 फरायसाफोरनि गेजेराव सा 50 फरायसाफोरखौ इउपिएससि, सा 50 फरायसाफोरखौ एपिएससि, सा 50 फरायसाफोरखौ मेडिकेल आरो सा 50 फरायसाफोरखौ इन्जिनियारिंनि फ्रि कचिं होनायनि सुबिदाखौ होनाय जादों आरो बेखौ दिल्ली, गुवाहाटी आरो कक्राझाराव खालामगासिनो दङ। नाथाय फैगौ बोसोरनिफ्राय बेखौ बिटिआरनि मोनबा जिल्लाफोराव मोनबा लाइब्रेरिजों सरजाबनानै मोनबा कचिं सेन्टारखौ फसंनो आखायाव लादों होननानै बे गोनां बाथ्राफोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। थांनाय सानखालि एनएलएबीनि फेसबुक पेजआव मोनसे भिडिअ फोसावनानै हाग्रा बिफाननि सायाव नंखाय बाथ्रा बुंनायखौ उल्टापानि रेन्जनि रेन्जार खरेन्द्र नार्जारी बिथाङा खेंफोरथि होदों। सरलपारा बाजारनि खोलाहा मोनसे आदिबासि गामियाव थांनानै फरेस्टनि वार्डारजों दंफां हाहोदों होननानै माखासे सिखाव खामानि मावग्राफोरा हाग्रा बिफाननि सायाव नंखाय बाथ्रा फोसावदों होननानै रेन्जार खरेन्द्र नार्जारीया बुंदों। बेवहाय हाग्रा बिफाना जेबो आखाइ गैया आरो बिफां दाननो अर्डारबो होआखै। मानोना हाग्रा बिफाना इलिगेल बिफां दाननायखौ हमगासिनोसो होननानै खेंफोरथि होदों। दंफां सिखावजों सिखावसो हाग्रा बिफानखौ फानगासिनो। बेबादिनो फरेस्टनि ड्रेस गाननानै हाग्रा बिफानखौ मुं होनो नंखायै साजायबाय थायो होननानै खरेन्द्र नार्जारी बिथाङा रोखायै खेंफोरथि होदों। रायजोनि जायफोर गेलेगिरिफोरा नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेलाव मेडेल देरहानो हायो बैसोरनो आसाम सरकारा थोंजोङै साख्रि होगोन। लोगोसेनो जायफोर गेलेगिरिफोरा मेडेल मोननानैबो मानिबा जाहोनाव साख्रि मोनाब्ला बैसोरो 10,000 रांनि पेन्सन मोनगोन होननानै बिस्वजित दैमारी बिथाङा मिथिहोदों। इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव बिटिसिखौ दंस' खालामबाय। 40था डिपार्टमेन्ट लाबोनायाव मोन 15था मेजर डिपार्टमेन्ट एडुकेसन, पिडब्लिउडि, हेल्थ, एग्रिकालचार, इरिगेसन बायदि डिपार्टमेन्टखौ इउपिपिएलआ गासैखौबो हरफिनजोब्बाय। बिटिसिखौ जेबो पावार गैयै खालामबाय। बे दोलोआव आं माबोरै थांनो होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रोङै बुंथिदों। थांनाय साननैसो सिगांनिफ्राय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारी बिथांखौ इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन होननानै बुंनायनि सायाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रोङै फिनजाथाय होदों। थांनाय समाव बिटिसि सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हायोमोन। बोसोरफ्रोमबो बिपिएफ सरकारा 1,000-2,000 मानसिफोरनो थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि साख्रि होनो हायोमोन। नाथाय दिनै इउपिपिएल दोलोआ 3 बोसोराव आगान होबाय। दिनैसिमबो जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा सासेबो साख्रि मोननो हायाखै। बेबादि दोलोआव आं मानो थांनो होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रोङै बुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिटिआरनि गोख्रों राजखान्थि दोलोफोरा जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो जमदुवार ब्लकआव इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि लानायनि गेजेरजों इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो गुबुन हारि माहारि आरो गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गासै सा 1,700 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बुंदों। थांनाय गोलाव बोसोर बिपिएफनि खुंथाय समाव गोबां हिंसायारि जाथाय जादोंमोन, जायनि थाखाय बिटिआरनि रायजो राजाफोरा गोबां दुखु खस्थ'जों भुगिनो गोनां जादोंमोन। नाथाय दायो बिटिआरआव गोजोन फैबाय। बेखौ नोजोर होनानै रोजा रायजोफोरा इउपिपिएल दोलोखौ मदद होगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।